Hey guys, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों जोंनि गामिनिनो सानै लोगोफोरनि दुन्दिया बागान। जायनिखि ओरैनो थास्लायस्लाय माने बिसोरो दुन्दिया फोबाय आरो जेनेबा। ओमफ्राय नै उननि प्लास्टिकनि न'आ बिसोरनि नेग्रा न'। स' नायनोसै बिसोरनि दुन्दिया बागानखौ दिनै माबायदि। बिसोर माने सानैजों मोसौ नेफैबाय थायो सानैबो नैखिजा ओमफ्राय फिसा न' बानायना लादों जाहाथे मोसौफोर माबाबाथाय बिसोरो माने होनो हायो आरो जेनेबा मोसौ माखासे माने एगारना होयो जोंनिखि मोसौफोरखौ नेयाबा जाखाया माने मोसौखौ फुरा नेथारनांगौ नङाबाथ' आरो दुन्दिया नङा इयाव जेबो मोननाय नङा थारमाने इमान गिदिर फोथाराव माने बेरा होनायाबो इम्पसिबोल नालाय बेराबो होथाव जाया इमानखिनि बेरा होनोबाबो माखासे औवा नांगोन जेनेबा ओमफ्राय दुन्दियायाव दाउसाव बानो हायिनि थाखाय बिदि दान्दा थुगासिनो बिसोरो ओमफ्राय ओरैजाय दङ प्लास्टिक होनाय जेनेबा ओइ सानबेसेसो जागोनलै नोंसोरना फोनाया 15 दिन जाबाय जेनेबा ओमफ्राय जाबायानो 15 दिन हिसाबै 15 दिन हिसाबै माखासे माबाफोरा ओंखारबायानो जेनेबा नङा होमबा ओमफ्राय नै आंनि लोगोनि नामा बिथांनि नामा उत्पल सरगियारि बिसोरो सानैजों दुन्दियाखौ माबादो आरो जेनेबा फोदो ओमफ्राय आङो उत्पलनाव सोंनो नागिरो माने दुन्दियाखौ फोनानै माने नोङो मा खालामनो नागिरो जेनेबा जों थारमाने ओरै खालामनो नागिरदों थारमाने जों फार्स्ट टाइम जाहैबायथ' एबार एगार ट्राइ नायदो थारमाने ओमफ्राय जुदि दुन्दिया जुदि मोजां जायोबा जों बे माइलिखौ फाननानै बा बेगरखौ फाननानै जों रां खामायनो सानदों आरो बेखिनियानो फार्स्ट टाइम नेक्स्टआव जों मोजां जायोबाथाय एबार गोबां फोनायनि बेबस्था लादों बेखिनियानो फुरा काभार खालामगोन फोथारखिनिखौ नोंथांमोनाबो जुदि दुन्दियाफोरनि बा जेनेबा माबा मोनसे आबाद मावनो नोंथांमोना जुदि गोसो गुदुं दंबा जेनेबा नोंथांमोना DM खालामजायो कमेन्ट खालामजायो दा गासैबोथ' मिथिखायो जेनेबा जों आथिखालनि दिनाव जब मोननाया बिराद गोब्राब जालांदों कम्पिटिशना बारा जादों बा नोंथांमोना बुंजायो जेसेबां हायार इडुकेसनानो ला इयाव कम्पिटिशन गोनां थारमाने फेस खालामनांगोनानो दा इनि गेजेरावनो जों जागोन माखो जेनेबा खामानि मावनानैथ' माबा मोनसे जाखानांगोन जेनेबा आबादफोर मावनानै जोङो टाइमखौ पास खालामनो हायो आरो जेनेबा बेबायदि प्रडाक्टिभलि बिसोरनिया दुन्दियानि बारिया नैनिफ्राय ओरै हालेवनाय नुनायनिफ्राय ओरै फुरा कमप्लिट जेन 5 बिगा जागोन ना फुरा ओमफ्राय बिथ' बि जेनेबा 5 बिगासो जागोन जेनेबा ओमफ्राय बै आगोलाव दंबायो जेनेबा बिसोरनो बिनिख्रुइ माने नै बे उननिख्रुइ माने आगोलाव फोनाय आरो जेनेबा बेखौ नायनोसै बेसेबां देरदो बेसेबां मादो दिनै आंबो फार्स्ट टाइम माने बिसोरो लिंहरबाय थानायखाय आं फैबाय आरो जेनेबा ओरैनो नायनो थाखाय ओमफ्राय आगोल फोनायखौ नायनोसै बेसेबां देरदो बेसेबां मादो नोंथांमोना नायनो हायो आंनि उनाव जाबायानो बिबार लाबायानो जेनेबा साननैसो उनाव बिसोरो बेखौ फाननो हासिगोन माने मालामाल थाखा माखासेया बिदिनो बिबार लाबायानो जेनेबा ओमफ्राय सानबेसेसो नांबावगोन जेनेबा ओरैनो 20 days जागोन पुरा ओमफ्राय नै बिसोरनिया आगोल माने बैनिख्रुइ आगोल फोनाया माने नै बिनिफ्राय ओरै पुरा गासैबो नैखिनिया 5 बिगा 5 बाथाय होमबा नोंसोरना 10 जाहैबाय 10 बिगा थाखा কি হয় চাওঁ टाकार उपराव खुमा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि